नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौदि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा देरहानाय थांबाय नाथाय जयन्त बसुमतारी बिथांनि देरहानायखौ लानानै बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा बेरफुसार बाथ्रा बुंदों आरो बे समाव बिथाङा थांखिना बुंदोंदि इउपिपिएलनि हिसाबै एबा इउपिपिएल महरै 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव देरहायाखै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय मदद लानानैसो बे देरहादों जाखिनि देरहादों बे देरहानायनि भटआनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बायखना मोननानैसो देरहादों होननानै एमसिएलए थामहिनबा बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ अजद दैखांदों नंगौ दानिया गुबै बाथ्रा फैदोंबा गुबै खौराङाव फैदों 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बिपिएफ दोलोआ जेनखांनायनि उनावनो हाग्रामा महिलारि बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा पर्बत जरा बियाबाव दावबायहैदों आरो बिपिएफनि मावथिफोरजों नुजाथिहैनानै राजखान्थि बिथिंखौ लानानै बे समाव सावरायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों नंगौ बिपिएफ दोला 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव जेनबाय एबा देरहासार जानो हायासै बेनि उनावनो नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरखौ फैबाय थानाय काउन्सिल बिटिसि काउन्सिलनि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै दानिफ्रायनो आवगायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों हाग्रामा महिलारि बिथांखौ आरो बेनि गेजेरावनो बे मेलनि गेजेरावनो बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा बाहागो लानायजों लोगोसे आथिखालनि जा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव देरहादोंमोन बे देरहानायखौ लानानै गोबां मानि बेरफुसार बाथ्रा बुंदों आरो बिपिएफ जेननायनि गुबै जाहोनखौबो बेखेवनानै होदों मुनमुन ब्रह्म बिथाङा बिपिएफ जेननायनि गुबै जाहोन होननानै बिथाङा फोरमायोदि माखासे सरकारनि सोद्रोमाफोरखौ बाहायनानै लोगोसे आरो माखासे दल संगठनखौ बायजोबना लानानै आरो माखासे मानि सुबुंफोरखौ एबा माखासे सरकारनि सोद्रोमाफोराबो प्रखाखनफोरा बिपिएफखौ हाराखास्ति खालामदों होननानै अजद दैखांदों बे समाव बे बाथ्राखौ जों दिखाङाखै बे बाथ्रा एबा अजदखौनो दिखांदों बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायबावोदि 1 नं क'क्राझार लकसभा हिसाबै इउपिपिएल सिंगल इउपिपिएल हिसाबै 1 नं क'क्राझार लकसभायाव देरहानायनि जेबो चान्स गैया होनना बुंदों आरो फैबाय थानाय समाव बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव आरो राजखान्थि हिसाबै जेबो जायगा गैया होननाबो अजद दैखांदों बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा लोगोसे गोबां मानि इउपिपिएल दोलोनि सायाव बाथ्रा बुंदों दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि बेबायदि नुजाथिहैनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबजों लोगोसे 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहानायखौ लानानै आरो बिपिएफफोरा मा जाहोननि थाखाय जेनखो लोगोसे फैबाय थानाय समाव बिपिएफ एबा फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोआ माबायदि जायगा गैया बुंदों जों बिनिफ्राय बुंनाय एबा बिथांनि बुंनायनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि আমার আজি আমার সভাপতি ডাঙৰীয়া মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱে আমাৰ ব্লক পৰ্বতজৰা ব্লক হিচাপে ইণ্টাৰেকশ্যন এটা কৰ্মীসকলৰ লগত ইণ্টাৰেকশ্যন এটা কাৰ্যসূচী ইয়াতে আগবঢ়াই লৈ গৈছে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছে আমি পৰ্বতজৰা হিচাপে আমি এই লোকসভা সমষ্টিত ব্লক ৱাইজে আমি প্ৰথম স্থান আমি দখল কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ এলএসি হিচাপে আমি প্ৰথম স্থানত আমি দখল কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ তাকে লৈ পেলাই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিবৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱী ইয়াতে উপস্থিত হৈছিলে আৰু এইটো ইলেকশ্যন আমি এমপি ইলেকশ্যন আমি নিজাববীয়াকৈ ইমানবিলাক দল একত্ৰিত হৈ পেলাই আমাৰ বিপিএফ দলৰ লগত যুঁজ দিছিলে যিবিলাক চৰকাৰত থকা দল কেন্দ্ৰীয় দল বিজেপি এজিপি আৰু বিটিচিত অনৈতিকভাৱে চৰকাৰ গঠন কৰা ইউপিপিএল দলৰ লগত লৈ পেলাই ইহঁতে আমাৰ লগত তাৰোপৰি অন্য সৰু সুৰা বিভিন্ন দল এনডিএৰ যিমানবিলাক দল সংগঠন 18টাতকৈ বেছি আছে চাগে সিহঁতৰ এই সকলোবিলাক লৈ পেলাই আমাৰ এটাই মাত্ৰ ছিংগল এটা ৰিজনেল বিটিচিৰেই এটা দল ৰিজনেল দল বিপিএফৰ লগত এখেতসকলে যুঁজ দিছিলে আমি তীব্ৰ আমি সিহঁতক প্ৰতিদ্বন্দ্বিতা আগবঢ়াইছোঁ আৰু অলপ সংখ্যক ভোটৰ ব্যৱধানত আমি হাৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ গতিকে আমাৰ আত্মবিশ্বাস আৰু বিটিচিবাসী ৰাইজৰ ওপৰত আমাৰ বিশ্বাস আছে বিপিএফ দল হিচাপে আৰু বিটিচিবাসী ৰাইজেও আমাৰ ওপৰত আমাৰ বিপিএফ দল আৰু হাগ্ৰামা মহিলাৰীৰ ওপৰত
আস্থা আৰু বিশ্বাস আছে এইটো ইলেকশ্যনৰ জৰিয়তে প্ৰমাণিত হৈছে পৰাজয়ৰ কাৰণটো কি বুলি ভাবে বিপুল সংখ্যক ইহঁতে আমাক ইহঁতে ধন বল বাহুবল আৰু প্ৰশাসনিকভাৱে আমাক চাৰাশাস্তি কৰিছে আৰু তাৰোপৰি কিছুমান দল যিবিলাকে ইলেকশ্যনত প্ৰতিযোগিতা আগবঢ়াইছে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছে এই অকলক বহুতজনকে ইহঁতে BPFৰ ভোট কাটিবৰ কাৰণে ডেমি হিচাপে ইহঁতে ইউজ কৰিছে এইটো এটা কাৰণ বুলি আমি অনুভৱ কৰিছোঁ দেখা গৈছে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত ভোট শ্বেয়াৰিংটো আপোনালোকৰ আৰু UPPLৰ বেছি তফাত নহয় মাত্ৰ 5% 6%ৰ ডিফাৰেঞ্চ এই ক্ষেত্ৰত আপোনালোকৰ আগন্তুক দিনত কি পৰিকল্পনা মই এইটোৱেই কৈছোঁ যে এইটো UPPLৰ ভোট নহয় এইটো NDAৰ ভোট হয় NDAত BJP AGP অসমৰ চৰকাৰৰ ফলীয়া দল আৰু অইন দল সংগঠন 18টা বিভিন্ন নাট যোগী বিভিন্ন ইত্যাদি 18টাতকৈও অধিক দল সংগঠন একেলগ হৈ পেলাই সিহঁতে BPF এটাই মাত্ৰ সিংগল ষ্টেণ্ড এটা দলৰ লগত ইহঁতে হেৰি কৰিছে যুদ্ধত নামিছে আমি যুদ্ধত নামিছিলোঁ গতিকে এইটো যদি 3% 2% যদি ভোটৰ ডিফাৰেঞ্চ ভোট শ্বেয়াৰিঙৰ ডিফাৰেঞ্চ হয় এইটো অকল UPPLৰ ভোট নহয় এইটো BJP আৰু AGPৰ ভোট ইয়াতে আছে গতিকে আপোনাৰ সিঙ্গেল পাৰ্টি হিচাপে UPPL হাৰিছে তাৰমানে সিঙ্গেল পাৰ্টি হিচাপে কমপ্লিটলি UPPL একদম নিম্নগামী সামান্যতম আৰু ঊৰ্ধ্বত আছে BPF তাৰমানে বড়ো ৰাজনীতিত UPPLক ৰাইজে ভাল পোৱা নাই নেকি কমপ্লিটলি এইটো ইলেকশ্যনৰ জৰিয়তে প্ৰমাণ হ'ল বড়ো ৰাজনীতিত UPPLৰ কোনো জায়গা নাই गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवक समाजजों गनायथि होजानाय IFA BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन जिनै एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय IFA BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेंट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं OT टेक्निशियान ICU टेक्निशियान रेडियोलॉजी टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला IFA BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन